हेलो स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो एसेनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे बरायलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय स्नाफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो हेपि दमासि सनाफोर दिनैथ' दमासि ना सनाफोर दिनैथ' फिथा सिथाव लारु जालायनायनि दिन बयबोथ' दिनै इन्जय खालामसिगोन फिथा सिथाव लारु जानानै सोरबाबा पिकनिक जानानै बयबो मोजां इन्जय खालामलायदो सनाफोर आंबो दिनै एसे लारु बानायनोसै मैयानो सिथाव एसे बानायनानै दोनखादों ओमफ्राय आंबो एसे जानानै इन्जय खालामनोसै आरो ओमफ्राय बेहायथ' दाखालिनो 13 थारिखआवनो संक्रान्तिमोन नालाय लरिबो सावदों ओइदिनखालिनो बिदिनो सोरबा होलायखांखाबाय आरो आंनावबो सफैखांखाबाय बादाम बिसिनाथ' मेनानो मुमपालि बादामसो नालाय बादाम ओमफ्राय सिबिं सेरेब फिसा बानायनाय ओमफ्राय बिदिनो प्रसाद बिदिनो होफैखांबाय आरोखि आंहा जाखांबाय ओमफ्राय दा आंनिखौबो दिनै एसे बिसोरनो हैफिनसै आरो आङो लारु एसे ओमफ्राय सिथाव एसे मैया सावखानाय ओमफ्राय हुरुमलाबो बानायदों बेखौ एसे हैस्रांनोसै आं दा ओमफ्राय आङो नै आंनि फिसा मन्दिरावबो फुजा होखांनानै लाखांबाय दिनै दमासिनि फुङावनो दुगैयै लोबै स्रांनो दा आङो एसे लारु बानायना लाग्रोसैलाय माने सिथावखौथ' मैयानो सावखाबाय आङो माखासेखौ खालामखांजोब्बाय ओमफ्राय लारुखौ दिनैसो गुदुं बानायनो होननानै आङो मैया सावनाय जायाखै लारु सावना लाग्रोनोसै लारु बानायदों नै सनाफोर लारु फार्स्टनिया नै एसे खामह' जादों माने सिथाबनानै होमबाबो गोखा जायाखै आं एसे जानायदोंमोन दा सावगासिनो दंबावो नै लारु फान्थारु मा लारु फान्थारु दमासिनि नै आंहा मा खालामदों सनाफोर हुरुमला एसे बानायबाय सिबिं एसे गारदेरलायनानै माने सिबिंनि लाड्डुबो बानायदोंमोन आं गुरानो मोजां नङा सिथाबासै गैया बानायनाय जायासै ओमफ्राय नैबाव आटखादायनो सिबिं सबाय ओमफ्रायसो सबाय दाखुरा एवनाय मुरि सिरा बादाम मुमफालि लगायनानै मिक्स ओमफ्राय नै बियो नारेंखलजों बानायनाय माबा सिथाव नारेंखलजों गुरजों होदों आङो ओमफ्राय नैबे लारु बेखौनो बानायसाबबाय सनाफोर दिनै दमासिनि मुङाव बेखौनो जासाबनोसै ओमफ्राय न' खाथियावबो एसे हैनोसै आरो न'थाम न'ब्रैसोनो एसे हैनोसै राननानै एसे राननानै हैसै नै मोनथाम मोनब्रै बांद्राय बुरजा बानायाखैना आङो दा हैग्रोना लानोसैलाय दा नै सोनाबो दमासिनि दिनै सिथाव लारु जानानै एसे आंगायल'ल' मोनबायना ओमफ्राय मैद्रु जानो लुगैबाय मैद्रु नागिरदों जोङो मैयाबो जादों आरो दिनैबो मैद्रु नागिरबावबाय थुनथुनि खादों ओमफ्राय हबा बेसर सोरासोरि दङना बेखौ खादों ओमफ्राय फालांगि एसे न'आव दंखायो मेथि एसे खादेरनोसै मिक्स साक जानोसैलाय माबाबा मा होनो फिथाव लारु जाबा एसे आंगायल'ल' मोनोना मैद्रु जाबासो मोजां मोनो नै एसे ओरैनो खनसायलाबायनोसै बारा गैला मैद्रुआबो मैयाबो खादोंना आङो एवजानो गोथाव जाथारदों मैयानाबो मैगङाबो खानानै लाबोलायबाय जोङो मेथि एसे थुनथिनि एसे ओमफ्राय बेसर सोरासोरि मैयानि बायदि लाबोलायबाय ओमफ्राय नै फालांगि दंखायोमोन जोंहा बायनाय बेखौ होबाय ओमफ्राय नै सामब्राम बिलाइबो होलायलायनोसै ओमफ्राय सुरुफि बिलाइबो मिक्स साक बानायसै नै मैद्रुआबो सायखांनानै सुखांनानै अगदाबावनो होलायबाय आङो बेयावनो अर सायथाव एवलायबाय नै अगदाबाबो लोरसो मावलायलाय सारलासो बेयावनो एवलायबाय आंना मिक्स साक मिक्स मैद्रु दिनै नै दमासिनि सान्दुं एसे दुंदों जोंनाबो नङाबा सानथामानो जाबाय सान्दुङानो गैया ओरैबायदि गुसु ओमफ्राय नै दिनै एसे सान्दुं दुंसोलायदों नै जि लामना लानोसै ओमफ्राय नै आंना सार्टखौनो दाबो सिबनो मोनाखै माने फुङाव सिबफ्रामबाय दाखालि ओमफ्राय सिथाबजोबो नालाय दै अखा हानाय बायदि जाजोबो फुङाव सिबनाय जायासै बेलासियाव सिबनो होनो ओमफ्राय न' सिङावनो थानानै ओंखारबोनो बायो आरोखि गुसुनि थाखायनो दासिमबो सिबनानै लायाखै आङो फैनानै सप्तानै जालायलांसै दिनै सिबनो सानथारबाय आङो दा नायनाय र'
एसे लामना लागारस्लाय जा बुरजा खासिजाबो हरैथिंबो लामबाय ओमफ्राय जोंनिथिं दसेल' नालाय सान्दुङाबो दसेल' नाङो जोंनिथिं नैबे बिफांनि थाखाय दसेनो सायख्लुम जायो ओंखायनो बैथिंथायसो फारसेथिंजायसो लामदों दिनै बे एसेखौ लामना लानोसै आब' 14 बाहर चढ़ने का है 14 को हमारे ना शादी है 18 को शुरू किसका शादी शुरू है खाने के लड़के की अच्छा लड़के का पक्का हो गया रिश्ता ले ले इसका हो गया डेट हो फोटो गया से ला दे आंख से नहीं आंख से एग्जाम खत्म होते ही शादी मिलेगा तो फिर आंख से फोटो ला देना मेरे को फोटो ले रहे कपड़ा सुखाने का बेशरम करने के लिए उधर फैमिली उधर आराम से फोटो ले रहे हैं हस्बैंड कपड़ा सुखा रहे मैं भी काम कर रही हूँ खाना बना रहा है अभी से काम खत्म कुछ भी काम नहीं करते अभी वो थोड़ा सा कपड़ा खा रहा है किसी को बहुत काम कर रहा है इसे बस रहा है ना क्या बोले सॉक्स वगैरह उधर डाल दो सॉक्स उधर डाल दे मेरा साग बन गया होगा जल्दी सुखा के आओ खाना खाना है अभी नहीं आंना मैद्रुआ मोनबायबो एसे बिदै थालायलायबाय माने बिदैया रानासै आरो ओमफ्राय बिराद गोथावसो जाबाय मिक्स मैद्रुनि ना बिराद गोथाव जाखाबाय बायदिना ओंख्रिया नै गैया दहाय फुङाव आङो नैबेखौ मिक्स सबजि संदोंमोन फुलकबि आलु गाजर सिमला मिर्चि होनानै ओमफ्राय नैबे न' खाथिनि दालि हरदों सबायसो गोनदां ओमफ्राय नैबे खात्तानो माबा ओंखामसो थांलायलायबायहाय जोगोनाराव माबा आमसुर होनानै संनाय बे आसार जाना लागासिनो दा फिसा फिसा फिसासो दिनै जोंना जादो दा नै बेलासि जालायबाय ओमफ्राय जोंहा दासो नै नोंगुमैया दासो मोनजादों सिथाव लारुखौनो माने दहाय फुङाव बेहा टाइमानो गैयामोन थाब थाब थांबाय ओमफ्राय आंहाबो बानायस्लाबनो हायासै फिसाजोनो नास्ता बानायनाय मानाय लेट जाबाय लारुखौ थाब बानायाखैमोन नालाय ओमफ्राय गैया मोनजास्लाबलाङाखै दासो साहाजों होबाय आं नै नोंगुमैनो न'बा होनबाय एसेल' बानायखादों आं बारा बानायखायाखै दिनै एसे सान्दुं दुंदोंना नो साहा लोंखां दोनखां दा नैबेखौ एसे सिबस्रांनानै लानोसै आं ओरैबायदि दाखोर जाखाबाय दा ज्रां ज्रां राननानै दंथ'यो बेखौ सिबनानै लाग्रोसां माबादनो दासो नै सिबस्रांनानै लानानै स्रां नुखाबाय ओरैबायदि लेथ्रा नुबायमोन नङाबा दा एसे सावस्रांनानै लानोसै आङो बेखौ जा बुरजाखा नै बिलाइआ सिरिफबजोबखादों सावग्रोनि र' दानो खामगोन बियो दहाय आं सिबजेनबासो साना एसे दंबावोमोन नै सिबखांनायजों ओमफ्राय जि एसे थिखोनायजों थ्रोब जालांलायबाय जा मोजां जोंखाबाय नै दमासिनि गेलागुर सावनाय ना मा होनो बेखौनो होननांसिगौ जाहैबाय आंनाबो दमासिनि गेलागुर सावदों नै बेनो जाहैदों आंना दमासिनि गेलागुर सावनाया बिदिब्ला एसेनोसै सनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय